हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो खनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोननि गेजेराव बोथोराबो दिनै जोबोर गरम आरो थान्दाबो, बाराबो गरमबो नङा, मोजां आरो। ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। माने दा जेरै 2022 स्टेट लेभेलनि जे 26,000 जि भेकेन्सि ओंखारदों, बे जोंनि गोबां केन्डिडेटफोरा गोबां बर' स्टुडेन्टफोरा मा बिजाबखौ फरायनो, मारै फरायनो, बर'नि कुइसन एन्सार दासिमबो मानो मोनखाराखै, मारै जों प्रिपेयार खालामनो, बर'नि माने बेफोरबायदि बिजाब ओंखारा, गुबुन हारसा इंलिसफोराव मानो ओंखारो, जिहेथु जोंनि बर'फोरा बर' रावैनो लिरनो मोनगोन, खिन्थु बर' रावै लिरनो मोनगोनबाबो बा एन्सार होनो हागोनब्लाबो बर' रावनि थाखाय जोंनो बिजाब गैया। प्रिपेरेसन खालामनो थाखाय, गाइडलाइन्स होनो थाखाय बर' लेंगुवेजनि राव गैया। आरो बर' लेंगुवेजनि राव थायो, प्रिपेरेसननि गाइड बिजाब थायोबा एसेबाबो जोङो मा जायो, चेलेन्ज खालामनो हानाय सक्तिया फैयो आरो। बेनि थाखाय आं नोंथांमोननो इजि बिजाबनि बिखय फोरमायगोन। बेनि थाखाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे गुबुनफोराबो मिन्थिनो हायो आरो नोंथाङाबो मिन्थिगोन मिन्थियाखैबा। आरो बेल' नङा जे 26,000 पदनि थाखायल' बे बिजाबा प्रयजन। जिखुनु नोंनि कम्पिटिटिभ एग्जामाव बियो नोंनि थाखाय बाहायथावना जागोन आरो नोंनि थाखाय इजि जागोन आरो एसे गाइड नोंनि माबायाव आरो केरियाराव। जिहेतु दा मोनसे ओंखारदों स्टेट लेभेलनि जे साकरि 26,000 पस्टनि थाखाय, जे ग्रेड 3 आरो ग्रेड 4, बेनि थाखाय जि गोबां केन्डिडेटफोरा जोंनिया सानबाय थायो, मा बर'नि जों बिजाब मोना नामा, मा मोना नामा होननानै। खिन्थु दा फाइनालि बर'आव ओंखारबाय, फाइनालि जों बर' मोनमारबाय। बे बिजाबनि मुङानो जादों फाइनालि ओंखारमारबाय। बे बिजाबा माने डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिनो आरो बेयो बर' रावैनो दोङो। बियो निलिमा प्रकाश बागानपारा बे माबाया पाब्लिश खालामदों। बे नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननि जोंनि मार्केटाव मोनफैसिगोन, नोंथाङाबो बायनो हासिगोन नोंथाङा जुदि लानो गोसोथारबा। दा जोङो बेखौ नोंथाङा जुदि बायनो गोसोथारबा बरमायाव मोनगोन। बरमायावबो नोंथाङा बरमायाव बे बिजाबखौ बायनो हागोन। निलिमा प्रकाशनि बुक स्टल होननाय मोनसे बुक स्टलाव बे बिजाबा दा फार्स्टआव पाब्लिश जाबाय। नोंथांमोननि एरियायावबो ओनसोलावबो थाबैनो मोननो हागोन बे बिजाबखौ। आरो बे बिजाबा नोंथांमोननि जिउआव एसेबाबो प्रिपेरेसन खालामनायाव नोंथांखौ एक्टिभ खालामगोन आरो नोंथाङा जिखुनु कम्पिटिटिभ एग्जामाव नोंथाङा एसेबाबो गाइडलाइननि माबाजों थ्रुयैजों खारबाय थायोब्ला एसेबाबो नोंथाङा माबा एक्सपिरियेन्स मोनगोन। बे नङा जे बे बिजाबखौ फरायबानो बेहाय आङो डाइरेक्ट साख्रि मोनगोन, बे नङा। बेहाय नोङो जुदि होयोबा, एक्सपिरियेन्स जायोबा, नोंनि आइडिया आरो नलेजआ बारायोबा लासै नोङो दावगायलांबाय थागोन, लासै लासैनो गोजौआव दावखोलांनो हागोन। बे नङा जे नों खेनसे इन्टारभिउ होबानो, गांसे लेखा फरायबानो, खेबसे जुदि प्रिपेरेसन खालामबानो नोंथाङा जब बा साख्रियाव नोंथाङा प्लेसमेन्ट जागोन बा साख्रि मोनगोन, बे नङा। नोंथाङा फरायनांगोन, नाजानांगोन, सेस्था थानांगोन। बे बिजाबखौ नोंथांमोना मोनगोन, खिन्थु बिजाबनि दामा 500 रां। बिजाबनि दामा 500, बारा नङा, 500। नोंथांमोना बायनो हासिगोन नोंथांमोननि एरियानि बुक स्टलावबो। नोंथांमोना खबर लाबाय था, सोंबाय था, आरो एडमिटआबो नै जास्ट रिसेन्ट ओंखारसिगोन बावला। बेनिखायनो जायफ्रा दोङो प्रिपेरेसन खालामबाय था, नलेजखौ बारायहोबाय था। लासै लासै नोंथांनि साननाय हनायफोराबो बारायलांगोन, बेजोंनो नोंनि रोंगौथियाबो बारायलांबाय थागोन। प्रिपेयारखौ खालामबाय थादो। बिजाबखौबो नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलनि बुक स्टलफोराव खबर लादो, थाबैनो मोननो हासिगौ, मोनसिगौ आरो मोननो हासिगौ। अलरेडि पाब्लिशा जाखाबाय, मोनखासिगोन बा मोनबायानो, किसुमाना लाबायानो।
बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि लायाखैबा बर'नि लादो, मोजां नोंनि गाइड खालामगोन बियो। बेखायनो बुंदों बोथोर नायनानै आलि खोनानै ला, नङाबा बोथोरा थाङोब्ला नों आलि खोब्लाबो खदाल जावब्लाबो जेबो खामानि जानाय नङा। बेखायनो बोथोराव आलिखौ खोनानै लाखा। अखाया उमुख खालि हागोन बेखौ नोंथाङा नायनाङा। जायखिया सिजोन समाव नोंथाङा आलिखौ टाइमाव खोनानै ला। बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायबाय। नोंथाङा जुदि भिडिअ गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। बिदिनो नोंथांमोननि गेजेराव किसुमान नटिफिकेसनखौ गोख्रै आपडेट होनो हायो आरो किसुमान बायदिसिना बायदि खौरांखौ बा बायदि नलेजखौ नोंथांमोननो शेयार खालामनो हायो। बिनि थाखाय भिडिअखौ आरो नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। बिदिनो जोंखौबो सापर्ट खालामलांबाय था। जोंबो बिदि नोंथांमोनखौ हानायसेबां मदद खालामनो नाजागोन।